दुर्गा फुजा कमिटिफोरनो आसाम आरो बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ हरनायखौ गथायदों 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनिफ्राय। गिबि खेबनि थाखाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा आसाम हादरसानि सिङाव थानाय दुर्गा फुजा खुंफुं आफादफोरनो रां अनसुंथाइ चेक गथायनायखौ नुनो मोननाय जादों। बेजोंनो लोगोसे बिटिआर सरकाराबो देग्लाय बोसोराव बिटिआरनि सिङाव थानाय मोनफ्रोम दुर्गा फुजा खुंफुं आफादफोरनो नोगोद 10,000 रां अनसुंथाइ होनाय जायो। बेनिनो दिनै चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलआ ब्लकनि सिङाव थानाय दुर्गा फुजा खुंफुं आफाद हाथिसर, देवस्रि, सान्तिपुर, रुनिकाटा, गलाझार दुर्गा फुजा खुंफुं आफादफोरनो आसाम सरकारनि 10,000 नि चेक आरो बिटिआर सरकारनि 10,000 रांफोरखौ गथायना होनाय जायो, जायखौ खुंफुं आफादफोरा आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावहरो। बेजों लोगोसे 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिया मोनफ्रोमबो फुजा आफादफोरा आब्रुथिनि गेजेरजों फुजाखौ होनांगौ होनना बुंथियो। दिनैहाय जोंनि सान्तिपुर बाजार दुर्गा फुजा कमिटिया जोबोद गोजोननाय मोनदों जे आसाम सरकारा एमएलए जयन्त बसुमतारी सारनि गेजेरजों जिखिनि दुर्गा फुजानि अनसुंथाइ 10,000 चेक हरदों, दा बेखौ जोङो आजावनो मोनबाय। लोगोसे बिटिआर सरकारनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' सारनिफ्रायबो जिखिनि दुर्गा फुजानि अनसुंथाइ 10,000 हरदों, जोङो बेखौ आजावनो मोनबाय। दा जोङो सान्तिपुर बाजार कमिटि सान्तिपुर दुर्गा फुजा कमिटिनिफ्राय जोङो आसाम सरकारनि जिखिनि अनसुंथाइ आरो बिटिआर सरकारनि जिखिनि अनसुंथाइ होनाय बेखौ आजावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों जे दुर्गा फुजा कमिटियाव जोङो बिदि थोंजोङै अनसुंथाइ मोननाया बेनो गिबि। दा बेखौ जोङो आजावनो मोननानै जोंनि कमिटिया जोबोद गोजोननाय मोनदों। थांनाय बोसोरनि बायदि जे देग्लायबो बे बोसोराव थासारिया गाज्रि जायोना दुलाराय बर' फरायसाफोरा जुवा मेलाखौ बन्द खालामनो नोंथांमोननिफ्राय मा सानदों? जोंनि दुर्गा फुजा कमिटिया जेनोखि माने डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेटिभआ खानानै होखानाय जिखिनि नेमखान्थि जिखिनि माने गाइडलाइन जोङो बेनि गेजेरजोंनो जोङो फुजाखौ मोजाङै मोजां खुंफुंगोन। दा बर'नि फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादफ्राबो गावबुरा आफादफ्राबो बुंगासिनो दङ जेनोखि समाजारि थासारिनि थाखाय माखासे हाबाफारिखौ दोननांगौ होननानै। दा जोङो जिखिनि माने समाजनि मोजां लुगैग्राफ्रा जि खोथाखौ सावरायदों, जि खोथाखौ सानदों, जोङो बेजोंनो थांगोन। जोङो बारनानै खामानि मावनाय नङा। दा जोंनि फुजा कमिटियाबो जेरैहाय सरकारा गासिबखौबो लानानै मोनसे गाइडलाइन खानानै होबाय, बे गाइडलाइननि गेजेरावनो जोङो देग्लायनि दुर्गा फुजाखौ खुंफुंगोन। प्रथमत मैं সকলকে নমস্কাৰ বুলি বিচাৰিছোঁ আৰু আমাৰ এই সব নিউজ চেনেলকো ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব বিচাৰিছোঁ। আৰু আমাৰ যি অসম চৰকাৰ আৰু বিটিআৰ চৰকাৰে যি আমাক এটা অনুদান দিছে পূজাৰ নামত, এই কাৰণে আমি আন্তৰিক হৃদয় পৰাই আমাৰ হাতীচাৰ গজেশ্বৰী মন্দিৰ ট্ৰাষ্ট আৰু আমাৰ পূজা কমিটিৰ তৰফৰ পৰা আমাৰ গাঁৱৰ তৰফৰ পৰা হাৰ্দিক ধন্যবাদ একদম জ্ঞাপন কৰা হ'ল। আমি সকলোৱে পূজা পালন কৰিবৰ কাৰণে একদম উৎসাহটো আছে। পূজাটো লাগিছে, আমাৰ দুৰ্গা পূজা কালী পূজাত আমি মানিব লাগে। এটা হিন্দু মানে ধৰ্মৰ এটা উৎসৱ। এই মানে উৎসৱটো আমি ভালকৈ মানে ডিচিপ্লিনে ভাল কৰি মানে এটা ৰুল দিয়া পূজাটো আগবঢ়াই যামকৈ আমি ভাবি আছোঁ। ভগৱানৰ ওপৰত একটাই কামনা কৰিছোঁ কি আমি মানে যিহেতু সংসাৰকে সবচকে শান্তি দিয়ক, আমাৰ কোনো সবজনে একদম হাই কাজিয়া নালাগে, আমাক মিলাপ্ৰীতি থাকিবৰ কাৰণে। আৰু আগন্তুক দিনক এরকম মিলাপ্ৰীতি থাকিম আৰু আগন্তুক দিনত আৰু আকৌ ভাল ভাল কাম কৰিবৰ কাৰণে আগি বাঢ়িবৰ কাৰণে এইটো কামনা কৰিছোঁ।